बिनिफ्राय आर्मी चिफनिफ्राय आङो जेला पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि मानसिफ्रा एसे लेथेर फेथेर जानायखाय आङो जोंनि इउनाइटेड फर्म एक्स एनडिपिनि आफादगिरिमोन दा इउनाइटेड एक्स एनडिपिनि खामानिखौ जों गोबां मावदों आरो खिन्थु मा खालामनो उफाय गैया जों बेखौनो सिन्था खालामदों जों सरकारखौ लोगो बा आखाइ थायाब्ला सापर्ट थायाब्ला जों जेबो मावनो हाया बेनिखायनो जों सिन्था खालामनानै दा जों सिन्था खालामबाय जोंनि जे माखासे मोनथायफोर दङ आफ्टार पिस एग्रिमेन्टआव दिनै बयबो उदां जानांगौमोन जोंनि रन्जनाब्ला उदां जानांगौमोन जायासै केसआ उइद्र जानांगौमोन जायासै माखासे रिहेबिलिटेसन मोननांगौमोन मोनजोबासै एग्रिसिया मुंख्लंफोरनि मोनासै दा माखासे साख्रि बाख्रिनि खोथा बेखौ मोनासै एक्सुअलि पिएनआरटिआव 4 and 3rd ग्रेडआव 5,000 जोङो मोननांगौ दङ आसामनिफ्राय जे एक्स एनडिपि जों लोगोसे जोंनि इउथ गथ'फोर आरो 5,000 पारामिलिटारि जों बाहाय मोननांगौ दङ 5,000आव जोङो एक्स एनडिपि उइथ माबा बड' इउथ रायजो राजाफोर मोननांगौ दं दा बे जिनिसखौ जों दिनै दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै दासिमबो जों मावफुंजानो हायाखै दा बेनिखायनो जों सिन्था खालामबाय जिहेतु गभर्नमेन्टआथ' 5 बोसोर थांबाय बै मोनसे इउपिपिएल गभर्नमेन्टआ 5 बोसोर थांबाय खिन्थु जोंखौ नायनांगौमोन एक्सुअलि एकरा जों जिसे जानाय दा जेनेबा बिथांमोना जोंखौ एसे नायनांगौमोन नायाखै बेखौनो जों दुखु मोननाय दङ दा जोंनि मानसिफ्रा गोबां बेंगालर गोबां पान्जाब गोबां माने गुबुन स्टेटफ्राव थानानै खामानि मावनो जादों दा बेफोरखौ लानानै जों सानदों माने बिथांमोना जोंनि जे एक्स एनडिपिखौ मोजां नायाखै दा बेखौनो जों सिन्था खालामनानै जों सानबाय मा 5 बोसोरखौथ' जोंखौ नायासै बेनिखाय जों नैबे दानि एक्जिस्टिं निउ बा पलिटिकेल पार्टिजों दाजानाय बिपिएफ गभर्नमेन्ट बा हाग्रामा सारखौनो जों सापर्ट जोङो हाग्रामा सारजोंनो जोङो डाइरेक्टलि जों सिन्था खालामनानै बिथांमोनजों हाबफानानै जोंनि माखासे इस्युसफोरखौ जों मावफुंलांनो जोङो सिन्था खालामो जेराव रायजोफोर दिनै जोंनि साननाया बेनो दा जों बयखौबो जोङो समान नोजोराव दङ आरो बुंनो थाङोब्ला नोङो जोङो आंबो इउपिपिएलनि मानसिमोन माखासे माखासे समाव जों एपिपिबो सालायबोदों बा बे एपिपिखौबो जोङो दतमा सब्बिसाव गेलेदोंमोन खिन्थु फैमाल जादों खुनु देरहायाखिसै दा बेथ' पलिटिकेलि बाथ्रा जाहैबाय थांलाय फैलाय दा बेनिखायनो आङो बुङो रायजोफोर जोङो दिनै आं बेखौनो बुंगोन जों हाग्रामा सारजोंनो बिपिएफ पार्टियावनो जोङो डाइरेक्ट जों जइन जाबाय आरो जासिगोन बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथि आरो मेलखौ सालायनो थाखाय आं बिथां सारनो आं गथायफिनबाय गोजोन थेंक इउ